हेलो गाइस खुलुमबाय आं दिनै आंनि हाबायाव मोननाय गिफ्टफोरखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला आंनि गिफ्टफोरखौ नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला गिफ्टफोरा माने आलाय सिलाय जाजोब्बाय आरोना बै न'आ आधा बै न'आ आधा आलाय सिलाय जाजोब्बाय माने आधा खुलिबायबो थेवब्लाबो आं देखायलांनोसै आरोना जिखिनिखौ खुलियाखै बेखिनिखौ आं देखायनोसै। माने आङो भिडिअ खालामगोन होननानै सानाखैमोन आरोना ओमफ्राय आगैयासो थिनहरबाय थाबाय नालाय बेनिखायनो खालामनाय जाबाय। नै दख'नाफोरा ओमफ्राय गोमोआनो बांसिन आरोना नै बेफोरो गोमोआ बांसिन आरो बिदन ओमफ्राय बिथिं हिसिमा दङ ओमफ्राय गामसा फालि बिदिनो ब्लाउस ओमफ्राय नैबे बेडशिटखौबो आंनि लोगोआ होदों आरोना आंनि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय नै बिथिं फ्लावार्स दङ बेखौबो होदों आरो सोर होदोंथाय ओमफ्राय माखासेखौ आं बाहायबाय आरोना दख'नाखौ माने हाबाया 2 मास जालांबाय नालाय। नै बे रुमावबो आधा दं गोजौआव दिखांजोबना दोनदों बेखौ बोख्लायग्रोना लानोसै आं। बेखौथ' खुलिखाजोब्बाय थेवब्लाबो ओरैनो एसे देखायना होनोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो। खुलिखाबाय नालाय कभारफोरा गैला आरोना नै बेयाव जों काप प्लेट बेयाव दङ ट्रे दं खोमा बेवहाय नै बेयो जाबाय ट्रे दोनथ'नोसै मा दंथाय मोनसे खुलियाखैमोन आरोना नै बिदि आरो बेखौ दायो सोफैसिगोन ना ओमफ्राय केके गोजा नालाय माखौ देखायबावनो बारा देखायला आरोना केके गोजा ओमफ्राय नै बे जाबाय हट केस मोजांथार आरोना केके नालाय बारा देखायला आरोना नै बेयो इलेक्ट्रिक केटल आरो नायबावनो बेखौ नै बेयो इलेक्ट्रिक केटल ओमफ्राय मा देखायबावनो नैबेबो हटकेसानो खोमा हटकेसानो बेबो ओमफ्राय बेयाव काप दङ आरो काप नैबेबो गासिबो एखेयानोफ्राम गोजा नालाय आं देखायजोबला आरोना खुलिनानै नैबेयावनो नायनानै लादो आरो सबिखौ ओमफ्राय नैबेबो ट्रे नैबेबो मोनसेथ' एखेयानो नैबेबो दहाय बिदियानोसै बे ओमफ्राय नैबेबो एखेयानो देखायथ'ला दे बेखौ सेम सेम नालाय ओमफ्राय नैबे जाबाय कार्डहाय आरोना बे आरो जोबोद मोजां जागोन आरो बेदर एवना जानो हागोन आरोना आं बेदर एवै जागोन आरो बेयाव देखायनांगौबो नामा नैयाव नायबा जाया देखायलायला दे गाइसमोन बख'नो बाबाय आं बहुद दङ नालाय बख'नो बाबाय सेम सेम नैबेबो नै गोलैलायलांबाय आलाय सिलाय जाजोब्बाय नैबेबो काप ओमफ्राय नैबेबो माथो बेबो कापानो गाइसमोन ओमफ्राय नैबो वाव नैबेथ' बिराद मोजां काप प्लेट आरोना आलासिफोर फैबा होनांगोन आरोना मोजांथार ओमफ्राय बांसिनानो बिदि गोजा आरोना ओंखायनो देखायला आङो नैबे जाबाय गिलास गुफुर दै लोंग्रा नै बिदिनो नायदो ओमफ्राय बेखिनिखौ आं देखायला दे गाइसमोन बेयाव सेम गोजा नालाय ओंखायनो देखायला ओमफ्राय मोनसेयाबो बेबो काप प्लेटानो बांसिन माने काप प्लेट उथिदो आरोना ओंखायनो देखायलायला नैबेयाव नायदो वाव नै साहा गोथाव फुदुंना लोंजालायगोन आरोना बेयाव साफानो बेयाव मिथाइ दोनबाय बेयाव साहा लोंबाय ओमफ्राय नै बे फट' फ्रेमबोमोन आरोना नै बेखौ दिहुनना दोनबाय आरो ओमफ्राय मोनसे दंबावो फट' फ्रेम नै बेयो हाबानि आरोना जों सानैनि आरोना नै बेयो जोंहानि आलासि ओमफ्राय बेयो दा आंनि माबाफोरखौ दानि बाजाराव थांदोंमोन नालाय बेखौनो खुलि नायगासिनो ना कबि आंखौ मा जायो होनदोंमोन नोङो हापि ना बिहामजो जायोना आंखौ बिहामजो एदावलायबाय थायो आरोना खुलिना नायजोब्बाय आंनि बुस्थुफोरखौ नै गस्ला माबा माबि ओमफ्राय नैबे जाबाय ब्लेंकेट आरोना ओमफ्राय गांथाममोन आरो इयो ओमफ्राय दा गांनैल'सै गांसेखौ इउज खालामबाय नालाय
बाखि खोथा बे माखासेया दंबावो आरोना आं देखाजोबला आरोना गासिबो सेम नालाय बेनिखायनो देखायथ'ला कापलेट गारबेसे नायबाय थानो बेयो गिलास ओरैनो मोनसे मोननैल' देखायबावनोसै आङो गासिबो सेम नालाय बेयो इलेक्ट्रिक केटल बेखौ आरो मा नायबावनो बेफोरथ' कापलेट ओमफ्राय बिथिं मा दोङो बेखायनोसै आरो आं देखायजोबला आरोना सेम नालाय बांसिनानो कापलेट बिदिनो माबा माबि ओमफ्राय नै बेफोरबायदियाबो बांसिन उथिदों ओमफ्राय बिदिनो गिलास माबा माबि ओमफ्राय नैबे बिदियानो बांसिन उथिदों आरोना देखायजोबथ'ला नैबेबो गंसे इलेक्ट्रिक केटेल ओमफ्राय नैबेयो मोनसे कुकार ओमफ्राय कुकारा गंबासो उथिदोंमोन आरोना ओमफ्राय एबार मोननैसो इउज खालामबाय नैबे मोनसे दङ ओमफ्राय नैबेयो ओमफ्राय नैबे ट्राङाबो गिफ्टआव उथिनायमोन आरो गंसेया जानाव थाबोबाय गंनै उथिदोंमोन आरो ओमफ्राय नैबे सिङाव किचेनाव बाहायजानाय बुस्थुफोर दङ आरो नायनो हागोन बेयावबो नैबे माखासेयाबो गिफ्टआव मोननाय आरो दैहु दाबोर बाल्थिं बिदिनो माबा माबि दङ आरो काहानि थोरसि बाथि गिलास आठखानसो दंमोन बेखौ माने बाहायजोबना लाबाय तो गाइसमोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय माखासेखौ देखायबाय माखासेखौ देखायनाय जादियासै माने इउज खालामनायबो जाबाय नालाय बेनि थाखायनो बाय बाय